आंनि एमआर ब्लग 100 क्रिएसनाव सबखौ बरायनाय थाबाय आरोना। मैया जाहैदों आरोना लोगोफोर, थारमाने सासे सिख्लाखौ लामायाव लोगोआ एदावदों आरोना। ओमफ्राय एदावनायाव मा जाहोनाव एदावदों जेनेबा बुंनि आरोना, खोनासंबानो जाबाय आरोना। थारमाने सिख्लानाव सोंबाय आरोना, थारमाने सिंगोल नामा होनना सोंबाय आरोना बे सिख्लानाव। ओमफ्राय थारमाने सिख्लायाबो बुंबाय आं सिंगोल होनना थारमाने बुंबाय आरोना। ओमफ्राय थारमाने लोगोआ नाम्बार बिदोंमोन आरोना, सिंगोलबा नाम्बारखौ हरदो होननानै थारमाने बुंदोंमोन आरो। ओमफ्राय सिख्लाया थारमाने नाम्बारखौ हराखिसै। ओमफ्राय न'खराव थांनानै सिख्लाया माबा मोनसे खोन्थानानै होबाय आरोना। थारमाने ओमफ्राय बिमाया फैनानै जोंखौ थारमाने माबा मोनसे बुंफैबाय आरोना लोगोफोर। ओंखायनोथ' दा लामा सामा सिख्लाफोरखौ दा एदावनाङा आरोना लोगोफोर। लामा सामा सिख्लाफोरखौ एदावोबा बिपद जायो आरोना लोगोफोर। सिख्लाफोरनाव लामा सामायाव दा नाम्बार बिनाङा आरोना लोगोफोर। नाम्बार दा बिया आरोना, लामा सामायाव नाम्बार दा बिया आरोना। सिख्लाफोर नुबाथाय खायथ्रा जानानै था आरोना लोगोफोर, थारमाने खायथ्रा जानानै था आरोना। सिख्लाफोरजों नुबाथाय सिनायनायावसो नाम्बार बिनांगौ, सिनायिनाव दा नाम्बार बिनाङा आरोना लोगोफोर। सिनायनाय सिख्लानाव नाम्बार बिना ला, बास अनलि बेनो जाबाय, बेलेगनाव दा बिया आरोना।